खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरारि जथुमा लोगोसे सा दिखियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुमाया दिनै जोबनानै थांबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा दिखियाजुलि दख'रानि 1 नं सिजौगुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरारि जथुमा आरो सा दिखियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुमाखौ जथायै खुंफुंनाय जादोंमोन। आरो बे बोसोरारि जथुमाखौ 9, 10 आरो 11 जानुवारि खालारखालि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादोंमोन। बे जथुमानि गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' लोगोसे जर'खा आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसामनि केबिनेट मन्त्रि आरो दिखियाजुलि बियाबनि एमएलए अशोक सिंहाल बिथांमोना बाहागो लायो। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे सा दिखियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जयै बोसोरारि जथुमा खुंदों। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे जारिमिन बेखौ बयबो मिथिगौ आरो दिनै रायजो राजाफ्रा ओरैबायदि लैहोर लैहोर फैदों। दा आं बेखौनो बिसास लादों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव रायजो राजाफोरनि जि अनसायनाय फोथायनाय बे दाबो दङ आरो थांनाय समनि जि मोनसे गोब्राब थासारि बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गोबां जांख्रिथायारि आफादफ्रा जोनोम जानानै हारिखौ हमथाबोदों गाबथाबोदों। नंखायनो दिनै बर'नि सिनायथिया मुलुगाव सिनायजानाय मोनसे थासारियाव फैबाय आरो बड'फानि सिमाङाबो लासै लासैनो मोगथाङाव महर मोनबोगासिनो दङ। दा सनितपुर बिस्वनाथ होनना बुङोब्ला हानि जेंना दङ, बे लासै लासै जोबबोबाय थादों। जि एसे दंबावो बेखौ थाबैनो फोजोबनो थाखाय जों सरकार रायलायगासिनो दङ। गामि सोसननायनि बाथ्रा दङ आरो माखासे गामिया बर' कसारि काउन्सिलाव सोसननायनि बाथ्रा दङ। बे मोननै बाथ्राखौबो लानानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायगासिनो दङ। आङो लासै लासैनो प्रब्लेमखौ जोबजानो लुबैदों, मानोना आगोलफ्राव बे थासारिफ्रा जोबोद बै समफ्राव जोंनि सोमावसारनायखौ लानानै सनितपुराव एबा बिस्वनाथाव गहपुर बायदियाव गोबां थासारि जालांदों। दा नैबे समाव जाहाथे खुनु रोखोमनि गाज्रि थासारि जानो हाया बेखौ नोजोर बोनानै जोङो बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जाहाथे लासै लासै जाफुंसार महर मोनो बेखौ जोङो नोजोर होना खामानि मावगासिनो दङ। आथिखालाव जे बिटिआर सोसननायाव 60 बेबायदि गामिफोरा सोसनजाबाय, नाथाय बिथांमोनहा बेखौ साननानै गोबां जिंगायाव दं जे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना होनो हानायनि मोन्थायखौ मोनगोन ना मोना? बिथांमोननि बिटिसि बिसायख'थियाव भट होनो मोननायखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दङ। मानोना बिथांमोनाथ' अलरेडि बिटिसिआव हाबखाबाय, नाथाय बिथांमोनजों लोगोसे आरोबाव माखासे गामि दङ जाय गामिखौ सोसननांगौ। बिनि थाखायबो जोङो सरकारखौ नारसिननानै माखासे खामानि मावगासिनो दङ। दिनै जे सारखौ खोनानो मोनदों, दिनै सारा गोबांथार ओनसोलाव बेबायदि जौगाथायनि खामानिफोर मावगासिनो दङ आरो दिनैबो बेयाव नुजाथिनायनि गेजेरजों सारा मोनसे बेबायदि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों। दा बेनि गेजेराव सारा जोङो सुजित नार्जारि जोंनि गिबि मुंख्लं बिथांनि मुङाव जोंनि जि 40टा समस्ति दङ बेयाव 40टा अडिट'रियाम लुनाय जाबाय, 40 अडिट'रियाम लुनाय जाबाय। बिर सिलागां जांख्रिथायारि दैदेनगिरि बिथांनि मुङाव बिटिसिआव 40टा समस्तियाव अडिट'रियाम लुनाय खामानि सोलिगासिनो दङ। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव मोनसे गियान केन्द्र एबा नलेज सेन्टार लुनाय सोलिगासिनो दङ। गासै दासिम 220 नलेज सेन्टार लुनाय जाबाय। दा बेबायदि गोबां खामानिफ्रा सोलिगासिनो दङ। जिहेतु सनितपुर बिस्वनाथनि माखासे गामिया बड'लेण्डआव हाबबाय आरो हाबगोन, दा बे ओनसोलावबो बे खामानिफोरखौ जों लासै लासै मावलांबाय थागोन। सनितपुर जिल्लाया 52थि बोसोरसालियाव जथुमा खुंदों नैबे सिजौगुदियाव आरो थारैनो बे जथुमाया जोंनि माहारियारि आफाद फरायसा आफादनि जि मोनसे हारिनि फारसे बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि जि मावथांखि आरो बर' हारिखौ मुलुग दरबाराव गायसननांगौनि जि मोनसे एजेन्डा, बेबायदि मेल मिटिंनि गेजेरजों रायजो राजाखौ सांग्रांथि खालामनायनि गेजेरजों आरो आथिखाल आरो थांनाय सम आरो इयुनखौ संदाननानै जोंनि आलासि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि एजेन्डाखौ रायजो राजानो मिथिहोनायनि मोनसे बेयो ओंथिगोनां माखासे बिथिं जथुम्मा आरो सावरायनाय। बे जायगायाव फैनानै आंनि मोन्दांथिया बेखौनो बुङो जे सनितपुर आरो बिस्वनाथ बर' मैखोम ओनसोल आरो बर' गामिखौ
बे रेभिनिउआव था फरेस्ट एरियायाव था एफआरसियाव था फरेस्ट भिलेजानो जा जे बिटिआर गोजोन गोरोबथा बायदि जे गामि थिसननायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया दासिम 60 गामि थिसननायनि गेजेरजों मोनसे फेस मावफुंजाबाय आरोबाव गोबां माखासे गामि दंबावो आरो माखासे ओनसोल दंबावो जे गामि आरो ओनसोलफोरखौ थिसननानै जोंनि जि संकसनिफ्राय 5-2नि जि सिमामोन 5-2निफ्राय गहपुर सिमलुगुरिसिम एक्सटेन्ड खालामनायनि गेजेरजों हारिनि जि मोनसे एसपिरेसन हारिनि मोनसे जि लुबैनाय बे गुवार ओनसोलखौ शिक्षुदलनि बेन्दोंआव सोनानै बेखौ रोखा खालामनांगौ आं मिरु आरो रायजो सरकारखौ दाबि दैखाङो आरो खावलायो नैथि खोथाया जाहैबाय जे थांनाय 2006 फरेस्ट राइट एक्ट जि मोनसे आयेन भारताव दानाय जादों आरो बे आयेन बायदियै भारतनि जेरावखि जि थाया मानो सिंगल ट्राइब फरेस्ट डुवेलार बिथांमोना हा मोननायनि अधिकार दङ आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्राय थैथां जोङो मालाबा नांगोल जंगाल लानानै रेलि खालामदों मालाबा जोङो धरना होदों मालाबा जोङो आवाज होदों गणतान्त्रिक भाबै आरो फैयै फैयै सनितपुर आरो बिश्वनाथआव गोबां माखासे बर' गामि एफआरसि एरियायाव फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि मोनथाय माने भूमि पट्टाखौ फरेस्ट राइट फरेस्ट सट्टखौ होनाय जाबाय किन्तु दाबो गोबां माखासे ओनसोला आद्रा जानानै दङ आरो बियो आबुङै फुरायै स्रा जायाखै दा बेखायनो जोंनि जि दाबि बे दाबिया जाहैबाय जे आसाम सरकारा भारत सरकारा गोख्रैनो नैबे फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों रोखायै मावफुंनानै होनांगौ बेयाव थानाय जि इजिएस स्कुल दं एजुकेशन गेरान्टि स्कुल दङ बे नर्मेल स्कुलाव कनभार्ट जाबाय किन्तु पस्ट क्रिएसन जायाखै आरो फोरोंगिरि गैयाबा स्कुला बोरै सोलिगोन फरायसा फरायसुलिनि फोरोंनाया बोरै जागोन आरो बेयाव गुन गोनां सोलोंथाइनि जे मोनसे जोंनि बिथिं बे मालाबाबो आबुं जानाय नङा दा बेखायनो 72 नाम्बार अफ जि इजिएस सेन्टार दङ नर्मेल स्कुलाव कनभार्ट जाबाय बेयाव पस्ट क्रिएसन जानांगौ फोरोंगिरि थिसननांगौ आरो गोग्गो सोलोंथाइ होनायनि खामानिखौ मावनांगौ बे गासै जिखिनि बे ओनसोलाव जों ओरै फैदों आबै सेन्टारजों सिजुगुदिसिम सफैनो थाखाय आरो बिनिफ्राय हाजोसिमबो लामा दङ किन्तु लामाया सेन्ट्रेबेल दानो अबस्थाया मोजां नङा दैज्लाङाव मा जागोन आरो बेयाव मेडिकेलनिफ्राय लानानै हेल्थ सेन्टारनिफ्राय लानानै इलेक्ट्रिफिकेसननिफ्राय लानानै गासै जिखिनि जौगानायनि अधिकारनि खोथा दङ जे माखासे मौलिक अधिकारफोर दङ देशनि नागरिक हिसाबै आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा भटार एसेम्ब्लियाव भट होयो पार्लियामेन्टआव भट होयो किन्तु जौगानायनिफ्राय बन्चित जादों दा जों जेब्ला लकेल एमएलएखौ बुङो बा जों जेब्ला लकेल एडमिनिस्ट्रेसनखौ बुङो सरकारखौ बुङो बिथांमोननियाव मोनसे माने खोथा रिप्लाइ बिथांमोना जोंनो होयो जे फरेस्ट राइट एक्ट बायदि हा होनायनि खामानिया आबुं जायैखायनो जौगानायनि खामानिखौ मावनायाव माने माखासे आख' फाख' माखासे आयेन बायदि माखासे बाधा फैयो आरो बे बेलायाव बे जायगानि सासे बर'खौ मालाबाबो मोजां मोनै बर'खौ मालाबाबो सैयै आरो बर' बिरुदि बर'नि सासे एन्टि सासे सुबुं दुलालनाथ बिथाङा जेब्लाबो बे जौगानाय जोंनि अधिकार जोंनि मोनथायखौ लानानै बिथाङा आरटिआइ होदों मालाबा केस होदों आरो मालाबा जोंखौ बन्चित खालामनायाव बिथाङा मोनसे कनस्पिरेसियाव मोनसे लिप्त जानानै दिनै हाबा मावगासिनो दं बेखायनो आं खावलायदों जे बिथाङा जेखि मावा मानो बिथाङा जेखि साना मानो जेखि पन्था लाया मानो जोंनि अधिकारनिफ्राय जोंखौ मालाबाबो बन्चित खालामनो हाया आरो बेखायनो जोङो जि थांखिजों सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजानि अधिकारनि थाखाय एक्सट्रा खामानि मावदों जिल्ला आफाद मोननैया खामानि मावदों मिरु आफादा खामानि मावदों बे खामानिखौ आबुं महर होनानैसो जोङो जोंनि मावनो गोनां बिथिंखौ जोङो रोखा खालामो